हेलो गाइस आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बराय हरग्रोनाय जाबाय। आङो सानब्रै सानबा जाबायमोन भिडिअ लानानै फैया। आं दिनै बिराद भिडिअ लानो लुबैनानै लादों आरोना। आङो स्कुटि लायनो नागिरदों आरोना। स्कुटि लायनो नागिरदों आङो माबायावहाय। बेखौनो नोंसिनि देखायलांनोसै सानदों आरोना। बिदिबा लोगोफोर आंजों लोगोसे नोंसोरबो नायलांफाबाय थादो आरोना। माबायदिखौ लायो नायलांबानो जाबाय। जों थांगासिनो दङ दायो लामायावहाय मोनहैथ'वाखै आरो नै दखाना सफैबाय हाबनोसै दाना नायनोसै अबेयो अबेयो लाखा जों स्कुटि नायगासिनो दङ बेखौ लानांगौ जादों नैबेखौ एसे मोजां नुदों आरो गोजा खालारनि ओमफ्राय नैबेखौबो हा कालारानो मोननैल' दंखायो इसोर मोननैजोंल' गोजाजों बे गोसोमजों मोनफैनानै जिरायबाय आरो ओमफ्राय नायगासिनो आरो दायो टिभिएस कम्पानिनि नै जोङो स्कुटिखौ नायै नायै नैबेखौ फसायबाय आरो बेखौ लानोसै नैबेखौ गोजा खालारनि लानोसै दिनैहाय बेखौहाय नै स्कुटिखौ खुलिजोब्बाय गोदान माबा बडि मा लगायदों होनदोंमोनलाय हो इयो मा लगायनो नागिरदों लगायनो नागिरदोंब्रा गार्ड लगायनो नागिरदोंनो माबा बेनि 5000 एक्सट्रा लागायना खुलिजोब्बाय आरो माबा बायनो जाखायो उनाव मालाबा हमजाबा मालाबा गंसेन माबा गंनै थांगोन মই বাইলুং দিব কওকচোন रायज्लायगासिनो दं आरो दायो इसेबां लायो लाखाबाय आरो नै जोंना माबाया लिडारा गाननायबाय आरो नै माबायदि मोनदों मोजां नुदों गोसोमखौनो लाबाय आरो हेलमेटखौबो नै कालारा इदि गोजानि लानानै फैबाय आरो जाहाथा जों गाखोनोसै आरो ओमफ्राय नै फाइनालि स्कुटिखौ लानानै फैबाय नै न' मोनफैबाय नायदो माबायदि मोजाङानो गैया कालारानो असे साइज गरम जोब्बाय नै मोनफैबाय न'